थाङा guys गोबावनि उनाव दिनैसो ब्लगार गोजा मानसिफ्रानो जा गोबाव जाबायमोनलै भिडिअ होयैया उन्दुनासो दंमोन आं सिखारब्रबलाबायना फैबाय ओमफ्राय दखानाव थांनो बेरायहैलाबायनो मा लायगोन बेदर लायनोसै आरो जासिनोसैलाय नैलै टमिया बिराद दुस्थ' जाबाय जोंना बिराद दुस्थ' जाबाय टमिया सिगांनि बायदि नंला सिगांखै दङ साथाम दं सिगाङाव ओमफ्राय नैबेखै सासे जोंसार सैमाया थांफाथारसै नामाब्रा जोंजोंलाय बा गावनिखौनो गाव नायफिनबावबायलै ओमफ्राय बोथोरा बिराद गाज्रि अखाल' फुरानो जाला गेटआबो गावलांजोब्बाय नैथिंजाय हाया गुगालांबायना माथो गोसोम नुथारदों दिनै आखाइफोरखौनो बहुद गोबावनि उनाव दिनैसो आरोना मा होनबावनो नालाय लामाफ्रा बिराद गाज्रि जानानै दङ आयौ बेफोरबायदि लामाजों थाबायनांगौ थांगोरसै र' खानाय कालार होनायाबो गैला खारबाय नाङासै ब्राउन कालार होदोंमोन ना मबाइला मालाय मा मबाइल होनदों आइफन लायबा आइफन लायनो ओमफ्राय कालारखौ बिहरफिनबावबायसो आं गोदान होबावसै आरो कालार मोनथाम कालार बिहरदों आङो ग्रीन ओमफ्राय गल्ड ओमफ्राय मोनसेया मामोनथाय मोनसेखौ जायखिजाया सेलेक्ट खालामनानै बिहरसै फालो थांनांगौ दिनै माने एसे खामानिफ्रा थाब जोबदोंना जमा ओइ थ' लांसैथ' पालसारखौ साबि दंखायो लानो थांसै खोमा साबसक्राइबार बिदों नै फाग्लाया साबसक्राइबार आयु माथो गोसोमलायना ओरै लाबा बोथोरानो थिग नंखाया बेखाय हिर' सासे दङ हिर' आदा आमाइ नैबे आदा जायला खानाय बिनि खानायखौ सिथ्रि होनोसै र' गाबोन समनियानो हेयार सिथ्रि होग्रा मांगायदोंना बेजों होसिना होनि हा नै आसोला जा लावगागा ओमफ्राय हाबफिनसै माबासो गानना फैबावदो जायो आंनाबो लंपेन्टआ आं सोलायबोआसै दहाय फुं गाननायखौनो गानबोबाय आं जोंना टावार नेटवर्कआ नै फैसा आंनावबो बेसे दंथाय फैसायानो गैया नै एटिएमसो गोनदा गोनदि दंलाजोबो एटिएम दं आधार कार्ड दं ओमफ्राय मा जाहोयो दे सोर मा लोंहोयो खोन्थाखादो ओमफ्राय नोंहा मा बिस्कुट जाग्रा मानसिया एफालै दा गुड दे दिनै बेड देसो नुवाखै अखाया बेड देसो दिनै अबावलाय गुड दे जालाबायनांगौ बेड देखौ नुवाखै ओमफ्राय बे हेयार ड्रायारजों हेयार स्ट्रेयाथ' दिनैनो मोनफैनांगौमोनलै माथो गैया समायना रमायना दाखोरबारि गामि अखा हानानै बिराद गाज्रि जायगाफ्रानो ओरैनोबाबो जायगाखायानो गाज्रिखा मोजां नंखाया बिथिं खामानि गैखाथारा नायगिरजा बियो ओमफ्राय ओरैजाय आंनि क्रास आंना क्रासआ नै नैबे जोंहा बिहाव ओमफ्राय जोंना थैदों हनै थैबाय गैला दाबो बोख्लायाखै
फाग्लालै ओइ दाबो बोख्लायबावा जाबाय मुर्तिखौ मुर्तिसो लोगोफोर मानसि गोथै नङा अबावलाय मोनफैलायबाय सेन्टाराव बेखौ देफाजोबना फानहरसै खोमालै बाङा फुथानो बेखौबो नैबेबो जाखाला बे बाङा फुथानाव बिराद मोनगोन फानबा बेला बेना ओमफ्राय मा बाजैया फैसा हरखादों मेथाइ बिहरनाया आंनावलाय फैसा गैया अबाव थाङो मानसिफ्रा अनलाइन दानगोन बेनाव दाना मबाइलावनो दानगोन आं मानो जाया खमफ्राम जायो बिसोरलाय माजों दानो बिसोर स्टेसनाव दानाना बिसोरबो अनलाइन दाननायसो बारसिलाजोबना सिथरा ख्रि ख्रि बोरैबा जाजोब्बायलै नैबे जरावल' औ एफा गोबाव जाबायमोन ना बिदि होयैया ओंखायनो दिनै होसाबलाबायनि ना मा होनो ना जायलालानो नै जोंना MLA फ्रा ओरैजाय ओमफ्राय मुरसि दङ थिनालि सारियालि जायो आरो लामाया आयौ मिनिदोब्रा खनसे हेलौ गाइस होनदोलायदो हेलौ गाइस बरिया जारला जागोनलै नोंजों लेट्रिन सुग्रा मुलि फानफैदों बाथरुम सुग्रा मुलि मैगं लाना फैलायबाय एबार मैगं लाना फैथारलायबाय आरो माइरं रानग्रा गारि कन्ट्रलनि माइरं रानग्राया बेनो गारिया ओइ मादै मा दं आलु गैया नामा आलु बैयाव दंनो आलुआ आलु नाङा माखौथो लुफायनो माखौ होनदों पियाज ए बैयाव दंनो खोनाबाय लाव जा दाम लायोलै अबाव गिदिर नालेंखरा नै नालेंखरा मैदेर हा औ बिथिंजाय थानो मोजांब्रा खिन्थु बांद्राय दावराव जायोलै बे मन्दिरा ओइलायावनो दं खोमा नैलै मबाइल रिपेयारिं खालामग्राया गैला माथो आं मबाइल फाहामफैनो नागिरदोंमोन ना दङ अ दं खोमालै बन्द बेलाय मा मोनो नैबेनो बन्दसो गैया फन हरबा मोनो फन नाम्बार दं फालो नोगोद दावराव दामख'बाय थाखायो बै मुरथि गोनांजों नै मादों माइकआ थिंखियावसो दङ बिराद दावराव खालामबायलै दामख'लाबा थाखाय सानसे फाग्लासो गेङा जोंना ओइ लारि थाबावलाय गेंफोर बायदि नुनायनि लारि था गें नुयो होमबासो मा ओरै सानै ओरै साथाम जमा था